चिराङाव सासे बर' सुबुंनिफ्राय हाथियार बोखांदों पिस्तल बोखांदों खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय मोननैसो आपडेट लानानै फैदों गिबियावनो जाबाय सासे हिनजावसाखौ क'क्राझाराव सासे ट्राइबेल हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों सासे दुथां मुस्लिम सुबुङा हिनजावसा गथ'खौ मेथाइ जाहोनो थाखाय फुस्लायनानै लांनानै जिनाहारि खालामदों आरो दा बे दुथांखौ एरेस्ट खालामबाय हमजानाय दुथांनि मुङानो जाहैबाय आनवार हुसेन 24 बोसोर बैसोनि दा बे जाथायनि सायाव जोंनि बर'नि आफाद गौथुम बिथांमोनाबो सोंखारिदों नाथाय क'क्राझाराव गले गले ट्राइबेल हिनजावसाफोरखौ गुबुन हारिनि मानसिफोरा जिनाहारि खालामगासिनो दङ साफा सानै गासिखौबो राखि आं मानसिफोर होननायाबो आंना एसे गोरोन्थि जादों साफा सानै मानसिफोरा बेबायदि गाज्रि खामानि मावगासिनो दङ दा बेनि सायाव गोबां मानसिफोरा बाथ्रा बुंबाय आं दा बेखौनो आपडेट होदों दा बेनि सायावबो माखासे मानसिफोरा बाथ्रा बुंदों बेखौबो जों फोरमायगोन भारतआव गले गले ट्रेननि एक्सिडेन्ट जागासिनो दङ आन्ध्रा प्रदेशआवबो गंनै ट्रेनजों सौदावनानै सागु सुबुङा थैनांबाय बेबायदिनो गोबां जाथाय जागासिनो दङ दाखालिबो बांलादेशआव गोबां मानसिफ्रा थैनांबाय आरो दिनै मोनसे आपडेट फैलायबाय बे आपडेटआथ' मैयानि दिनै जेसा बेखौ आं आपडेट होबाय जोबोर साननो गोनां आरो बेनि सायाव मिरु सोरखाराबो ट्रेननि जाब्रबथायखौ रैखा खालामनो थाखाय गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ बा गोख्रों एक्सन लागासिनो दङ चिराङाव सासे बर' सुबुंनिफ्राय हाथियार बोखांदों पिस्तल बोखांदों कमल बसुमतारिनि गयबारिनिफ्राय समबारनि फुंबिलियाव 7.6 पिस्तलजों लोगोसे गर 12 गुलि बोखांनो हादों दा हमजाबाय सासे बर' कमल बसुमतारि बिनि गयबारियाव पिस्तल मोनदों जाहैबाय बिनि सायावबो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ गोबां निउसाव गोसारगासिनो दङ माखासे स्क्रिनशटआव नायबानो जाबाय अब्ला नोंथांमोना मिथिगोन दानिया फैदो जोंहा नैबे जिनाहारि खालामनाय जायबा आनवार हुसेन 24 बोसोर बैसोनि बिनि सायाव जोंनि आफाद गौथुमफोरा मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो যোৱাকালি 29 তাৰিখত সায়েন্স কলেজ ওচৰত আমাৰ বড়ো ট্ৰাইবেল ছোৱালীক এজন মাইনৰিটি ল'ৰাই 24 বছৰ ল'ৰাই ধৰি পিনি ৰেপ কৰিলে ৰেপ কৰাটো এতিয়াও নহয় ইয়াৰ আগতো বহুতবাৰ হৈছে কিন্তু আমাৰ পুলিচ বিভাগে এট্ৰচিটি এক্টটো দিয়া নাই আমি আজি আকৌ গৈছোঁ থানাত আজি দেখিলোঁ ইয়াতো এট্ৰচিটি দিয়া নাই একটো পক্সো একটো দিছে ঠিকই হয় কিন্তু এট্ৰচিটি একটো দিবাই লাগে কিয়নো এইটো আমাৰ এছটি বিলাকৰ ৰাইটছ আমাৰ ইণ্ডিয়ান গভৰ্ণমেণ্টে এট্ৰচিটি এক্টটো কিয় বনাইছে আমাৰ ট্ৰাইবেল বিলাকৰ কাৰণেহে বনাইছে হয় নাই নহ'লে এট্ৰচিটি এক্টৰ কি বিলু থাকিব ইয়াৰ কাৰণে আমি আজি আহিছোঁ আমাৰ বঞ্চু আছে বঞ্চুৰ পৰা আহিছে আমাৰ স্পিকাৰ আশা কৰিছোঁ আমাৰ SP মহোদয় এই কেছটো ভালকৈ চাব এট্ৰচিটি এক্টটো দিব আৰু আমাৰ BTC গভৰ্ণমেণ্টৰ আমাৰ CM মহোদয় প্ৰমোদ বড়োকো অনুৰোধ কৰিছোঁ এইটো কেছটো অলপ চাওক এইটোৱে আমি মই ক'ম দুখীটো শাস্তি পাবই লাগিব পক্সো তাতো জেলটো কৈ লওঁতে ফাঁচি দিবই লাগিব এইটো ইয়াৰ কাৰণে আমি এট্ৰচিটি এক্টটো দিছোঁ বাৰে বাৰে যে না এইটোৱে বাৰে বাৰে হৈছে মানে কোন জাতিয়ে খালি মাইনৰিটি মানুহে আমাৰ ST মানুহক ৰেপ কৰি আছে এটাই নহয় বাৰ বাৰ হৈ আছে এইটো কি কাৰণ এইটো কিবা একটা ইহঁতৰ প্লেনিং আছে ইয়াৰ কাৰণে কৰি আছে এইটোৱে